जतन सारी कहम बलाई के तमने सानाय जरा सिने बागै मन जरा अंखा सिने बागै थानसांगै चबा खायनानि दफाने बागै नांखाय थैरिनानि मन टाइम सिने बागै मन जरा हायसि ताबो बलाइखे दुख नां गायसि बाइखे दुख नां बाइखे दुख नां हंगांगै जों सिनि तिप्रासा अहानि बसानो फियकना बागै खरकसा राजा खरकसा बुबाग्रा खरकसा जाबाय नंबाय महाय ओङै तंनाय जे व्यक्ति जे बरक ना रांनि अभाब दङ ना जागानि अभाब दङ ना नैनि जाना नोंनायनि अभाब दङ मुंसा कुनु अभाब गरै मुंसाबो अभाब गरै महाय व्यक्ति महाय बरक सिनि बागै जान प्राण रुइनाय सिनि दफानो फियकना बागै तिनि सिनि बागै काम खायो आ काम खायनाय केबैया ओनली बुबाग्रा सिमिनो काम खायो सिनि बागै सामुं तांगो जे चिनि थिनां न कमाजाकना किरवै बुबाग्रा सिमिनो काम खायो बुबाग्रा आसुक साल रमै नाय सिंगै नाय दफानो फियकनाने बागै ग्रेटर टिप्रालेण्ड सानै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन सानै ताबुक निनि सेंट्रल गवर्नमेंट बीजेपी जे थकाइखा बुबाग्रा न जे थकाइखा तिप्रा सारक न ओ थकाइमानि बलाइखे पाप माननाय अमरक जों तिप्रा माथानि बागै काम खाया जों तिप्रा सानि बागै काम खायो तिप्रा सारकनि बागै काम खायो ओ हानि बसा सिनि जेनेरेशननि बागै सिनि बसाबुतिनि बागै जों काम खायो तिप्रा सानि बागै जों जान दो तिप्रा सानि बागै बुबाग्रानि बागै जान दैनाय नांखाखै थैरिनाय बुबाग्रानि बागै तब दफानि बागै खायनाय नायानो बसकांनि सालो नायानो हांगार स्ट्राइक साबो फाया साबो बुबाग्रानि लगी फाया लिस्ट नामनाय सिक्ला रकनो फिय गलाक ब सिक्ला रक तिप्रा माथानिया सिक्ला रक तिप्रा सारक ओ सिक्ला तिप्रा सारक नरक हाय बरकनो फिय गलाक खायसि जों तिप्रा माथानि बागै काम खाया जों खायो ओनली तिप्रा सानि बागै बुबाग्रानि लगी तंगै किनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशननि बागै जों फाइट खायो नों हाय बीजेपी नेता खायै नेत्री खायै गासैगै तंनाय आम हाय बरक या जों नों बीजेपी हाबै थाङै ताम खायखा नों ताम खायमानखा ना कायसा लामा काहाम खायरिमानखा ना दफानि बागै थाइसा कक सायमानखा नों ना नों ताखुनि बागै कायसा कक सायमानखा नों हाराम जाता कतर ओ सुइमानि लगी तंनाय रकनो ब नाय ने नरकनो तिप्रासा सिक्ला रकनो फिय गला खायसि एक दिन सालसा वान सुगै नरक माकाबानो बखा बय माकाबानो साइमानानो आजरावबो आनि बसारक बसुक थंजागै दं नुगलांगानो नरक थैया हंगाखाय नुगलांगानो हायसि पाताल कैना नों एगेन्स्ट तिप्रा सारकनि बागै बासा मानि नों कमरनाय सालसा नुगानो खावै नाय सप्रागानो जे तिप्रा सारक जिब्बनो फिय गला खायसि दफानि सामुं ताङै तंमानि जागाबो दफानि बागै कायसा थपसा कक साइमेया जागाबो न महायकि सकांना नायो